Hai लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिहरबाय लोगोफोर थ' एसे मार्केट थांना फैनि आरोना दिनै टट'जों थाङा आं थाबायनानैसो थांगोन लोगोफोर थाबाय थांनोसै ओमफ्राय अमा बेदर लाना फैनोसै आरोना जोंना बिबोनां फैगासिनो दङ न'आवहाय एसे माने खयथा सफैगोनथाय बुंनो हाया आरोना होमबाबो माने फुङाव लायनानै दोनफैबा मोना नालाय दा ओमफ्राय बेलासियावबा बे दा जुदि सफैगोरो ओमफ्राय दिगदार जागोन ना बेनि थाखायनो लायनानै दोनफैनोसै थौदो होमबा लोगोफोर टाइमा खयथा जाखोथाय 6:42 जाबाय आरोना दाबो 7टा जायाखै थांनोसै थांनानै फैनोसै जल्दि थांनानै फैनोसै नै कालि मन्दिर मोनफैबाय आरोना लोगोफोरा माने फैयैनो दिनै माने टट' गाखोआसै आङो सामफ्रामबो माने टट'जोंल' बाइकजोंल' थांलाय फैलाय बिदिजों बोरै जानो लोगोफोर फुंखावजोबसिगोनसो खुवायानो गैला आरोना खारजोबलांबाय गैला एसेबो खुवा गैला एसे दं आरो नामनि आन्था खुवाया एसे दंबावो आरोना लोगोफोर बारा गैला खालिथार फुङावहाय माने रावबो बांसिन सोरबा थाबायो होनबाबो सानजौबायना 7टायानो जाबाय दा जायाखै आरोना दाबो 7टा जासिगोनानो 7टा ओंखायनो खालि दा फुङाव थाबायोना मानसिफ्रा आरो दा माने गोजांनायाबो बाराना ओमफ्राय बांसिन मानसिफ्रा थाबायो आरोना थ' लोगोफोर थांगासिनो मोनथारसैयानो बाजार मोनसिगोनानो आं माने साइकेल लाबोनोसो सानदोंमोन आरोना ओमफ्राय साइकेलखौबो सालायनो बालायलाङो साननानै लाबोआसै आं आरो आंखौ साइकेल सालायबाथाय ओरैबायदि नायोना लोगोफोर माने मानसिफोरा बुंनांला आरोना ओमफ्राय साइकेलाबो जेरखम ना टायारा गिदिरथार जोंनिया मानसिफ्रा नायसै बिदिनो फाइनालि नै मार्केट मोनफैबाय आरोना आं लोगोफोर बाजाराबो फुरा बे सिङाव भर्ति गोजाजोब खालि माबायदि नुयो गसाइगाव बाजारखौ खुनु माने मानसियानो गैया लांदां गोजाजोब फायखारिफोर फैबाय अबस्से मैगं फानग्राफोर नैयाव मानि मा पस्टार लगायनो नागिरदोंथाय मिथिया मानिबा गेट बानायदों आरोना नैयाव माबा जागोनथाय बुंनो रोंला एसे गारिजों नुदोंना इसोर माने फायखारिफोरजों आरोना दाथ' आरो ख्रिस्टमासबो सफैबायना लोगोफोर बिनि थाखाय माने सामफ्रामबो मार्केटानो एकदम माने भिरथार खालि गोजाजोब आं आरो बेदरसो डाइरेक्ट लायखागोन बे दाखोरफोरखौ सिबनानै गारहरजोबसिगोन ओमफ्राय दाहायनो माने ओरैबायदि लेथ्रा जाफिनजोबगोन बुंनांला खालि गोजाजोब आरोना जेबो गैया दखानफ्रानो खुलियाखै मोनसे मोननै खुलिलाबायो ओमफ्राय दा आरो बांसिनानो खुलियाखै बन्द' गोजाजोब সকাল দোকান খুলছো কাকু হ্যাঁ গাহরি खालि गोजामोन दखानफ्रानो मोनसेबो बहायाखै दासो फैदों आरो दानि बिसोरो दखानफ्रा आं आरो अमा लांनोसै अमाखौनो गोदाना गोदायाखैथाय दाख्लैबो आरो 9टायाव फैनायाव अमायानो जोबजोबदों दासो मासेल' फैदों अमायालाय गावराना दिसि फाना दा थगायनानै फानो गावस्रा फाना होनबावो एखमबा आरो गोरारा जानोनो हाया संबाव होनबावा हय जागोन दा गावरावसो अमायानो खोमायानो खाथाबनायसो
अमाया दासो गोदागासिनो दङ दानग्राया गैया गोरा गोरा दानग्राफ्रा नुजायाखै दादा नमस्कार अमा लांसै नोंहाबो अमाखौ लाखांबाय नै लोगोफोर अमाखौहाय र' मैगं नायै एसे मैगंखौथ' मैया लांखादों आङो बाट सामब्राम गुफुर लांदेरनांगौ आरोना आं मैया बावलांदों आदानि दखान खुलिदोंना खुलियाखै खालि गोजाजोब दखानफ्रानो दाबो बसायाखै खोमा बे दाबो टाइमानो जायाखैना नैबे गैया जानो सामब्राम लांनो आंबो फायखारिफ्रा नुदों बायदि मैगं सिख'लायो आरोना माने इनिफ्राय दाम खम खमनि लानानै ओमफ्राय दाम गोसानि फानहैनोसै आरो ने सामब्रामा साइज साइज पेঁয়াজ কেজি কত বাবু 50 টাকা পাইকারি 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 दुनिया मुटा कत 10 টাকা মোটা 10 টাকা মুটা गुगल पे दंलायलायो आरो बिसिनिफ्राय माने खमनि बायनानैहाय ओमफ्राय दाम बारायाव फानहैयो आरो बिसोरो खमनि हगारो हलसेल फायखारिफोर नालाय आंना आदा जाबाय आरो लालांजोबो थोबाय आंना ओरैबायदि मानसि बुंनाङा फुङावबाथाय बिदिनो मानसि जायो आरो नै फायखारिफोर आंना बाजारा जाबाय आरो आं जेबो आं माने बेदरसो लांफैखादोंमोन ओमफ्राय इयावनो सामब्राम गुफुर सामब्राम गोजाबो लाबाय आं आरो मैया लानो बावगारदों ओमफ्राय मैया लायैया मोजां जादों आरोना दिनैसो खमाव मोनदों 50 टाका केजियाव मोनदों नङाबाथ' 60 टाका केजि आरो सामब्राम गुफुराबो पवा 80 टाका आरोना दिनै माने एबाव खम नालाय 70 टाका पवानि मोनबाय दामानो माने गासिबो बारायजोब्बाय आरोना सामब्राम गुफुरबाबो सामब्राम गोजाबाबो बुंनांला मानोबा एफा दाम बारा जादों बिदि दाम बाराबा बोरै बायनानै जानो हाबावनो जानायखौनो गारनांसिगोन होनना खिन्थु ओमफ्राय पियाज सामब्राम गुफुर होआबा मोजां मोनाना ओंख्रिखौ ओंखायनो उपाय गैया बायनांगौबो जायो लोगोफोर थांनोसै आं एबार थांनायावबो माने टट' लाया आरोना आं थाबायनानै थांगोन मानोना टाइम दं नालाय गुरनो फुंनि टाइम ओमफ्राय जेबो खामानिबो गैयाना ओमफ्राय दा आरो ओंखाम ओंख्रि संनाया सानजौनानै संगोन दानोथ' सङाना बाखि सिलाबो सिबबोआखै दे आं खालि सिगि सिला लामनानै गारबायथ' थांगासिनो लोगोफोर न'आव सफैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय माने ड्रेसखौ चेन्ज खालामनानै लाग्रोसै बिनि उनाव खामानि मावबाय थानोसै सिलाबो सिबाखै सिबनोसै आरोना दे होमबा लोगोफोर दा लोगो मोनफिनगोन आंजों गालांजादोंमोन बे खानानै रावबो सिखाङाखै नालाय सनालियाबो सिखाङाखै मालाय नुबाय बेनामाथाय बिदिनो आखल गाज्रिनिया है जाम्बा सेन्देल दाउ थेफ्राया दाख्लै हरनाया बिदिनो खिलायबाय थायो आरोना बेनो दाउखौहाय A few moments later. नै लोगोफोर फुरा माने साजायगासिनो दं नै बेयाव हाग्रा सिनगासिनो दं माबाजोंहाय मेचिनजोंहाय नै हाग्रा हागासिनो दं
ओरैबायदि गिदिर बानायखादोंना लोगोफोर माने बेयावहाय जयगुरुनि प्रग्राम जागोननो लोगोफोर नै जयगुरु प्रग्राम ओइथिंबो बानायदों आरोना नै बारसो माने हाग्राखौ सनस्रांजोबनानै मोजां जाजोब्बाय आरोना डेन्जार गुवार बानायखादोंलै लोगोफोर गायक फैलायलायनो मिन्थिया र' मा नाम होनामोनथाय गायक नामखौ बावगारबाय आङो नै लोगोफोर नैयाव जे जों ना हमोमोन ना बे हाग्राखौ दानफायजोब्बाय बिसोरो रोदाखौहाय नायनांगोन र' प्रग्रामा जाबा 25फ्रावसो जागोन होननाय खोनादों आं मिन्थिया दाबो कनफार्म नङा आरोना आं बुंनो हाथ'वा मिन्थिया माला जागोन आं माने खोनालाबायदोंसो बिदि 25आव जागोन होननाय लोगोफोर अमाया दहाय लाबोनाया सेरसे संसै बेयाव आङो आलु नङाबा नैबे मैथ्रुखौ होगोन आरोना ओमफ्राय आं नैबे मटरजों आलु मैथ्रु ओमफ्राय गाजर टमेट' होनानै लाब्रा बानायगोन आं नै सोखौ होनानै लाब्रा बानायनोसै नैबे बानलु संगोरसै र' लोगोफोर जाबाय नै मटर आलु टमेट' गाजर ओमफ्राय मैथ्रु होनानै आरोना माने बे लाब्रा ओमफ्राय बेनिफ्राय नै आलु अमा पियासबो हानानै लाखाबाय बेनिफ्राय संसै आरो ओमफ्राय दालि एसे संना होनोसै दालिबो एसे संनानै होनोसै आरोना लोगोफोर माने लाब्राखौ हासबेन्डआ जाया आंथ' लाब्राजों जानो हागोन ओमफ्राय नानिजों बेजोंनो एसे दालि संनानै होनोसै र' दा संना लाग्रोसै होनबा लोगोफोर नायलांबाय थादो दसे बेयाव आङो माने ग्रिटारावहाय मस्ला मस्लि होना लाखाग्रोना बानलु ओमफ्राय सामब्राम गुफुर हाइजें एसे ओमफ्राय माबा जिरा गरम मस्ला गासिबो इयावनो आं मिक्स खालामजोबखाबाय दा होनांसिगौल' आरोना ग्रिटारावहाय होनबाय ग्रिटार थाबा माने मोजां जायो आरोना देनांला टाइम लस जाला अमाखौ होना लाबाय लोगोफोर साराया मावसिगोनलाय आरोना बे सब समाय माने मावो साराया रबथोंसै बियो बे मोनसेथिंजाय लाब्रा बेथिंजाय अमा आरो बेथिंजाय लाब्रा लाब्रा जा मोजां ओंखाम जाखासिगोन आरोना आं लोगोफोर लाब्राजोंहाय दावाय होना आवलायबाय थायो रिक्सा थेफाफा थावखौनो बिसोर माने गेसनि माबा नाङै नाङै गोसोम गोसोम ना बे फुबाबो खारला आरो लोगोफोर बियो नै फुनाय हदों बिदिल' दखा दखि जानानै थानाय बेखौ गोसोम गोसोमा खारलिया सिगाङावनो माबा होनो रोंखानांगौमोन रोङासै ना दै होनोसै आरोना लोगोफोर मस्ला मस्लि अमाया संबा रेबलाङो दै लोगोफोर नै दहाय बुरजा नुदोंमोन ना नायदो नै दा माबायदि रेबखो आंना लाब्रायाबो दै होजासिगोन आरोना देन्जार गोथाव जाखागोन मटरजों फुरा माने मिक्स जोबखा मटर आलु मुदुफुल गाजर टमेट' दै होनानै लानोसै इयावबो बरिया लाब्रा बेनिफ्राय इखौ मोनजोबबा दालि संसै आरो रेक्सनो बेदर रुनोसै बास जाबाय होनबानो नै लोगोफोर लाब्राया जाबाय आंना दुन्दियाबो होबाय आरोना नै जाबाय गोथाव मल मल मोदोमलायनाय बिदिखौसो होनो दा लाब्रा नै लोगोफोर देन्जार गोथाव जाखानोसै आं अमायाबो मोनसिगोन जाथारसिगोन आरोना नै लोगोफोर अमायाबो जानोसै आरोना एसे बिदै रानबावबायनो जासिगोनानो जाबाय नै लोगोफोर अमायाबो आं खांनोसै आरोना बे एसे ग्रेभिया थाथोंसै ओमफ्राय दाहाय माने गुसु जाबा गरम खालामफिनबानो बे रानफिनजोबखायो आरोना लोगोफोर दुन्दिया होजोबखाबाय जाबाय जा गोथाव जाखाबाय आरोना लोगोफोर दाहाय जानांसिगौल' ओमफ्राय माने रेक्सना बेदरा मोनथ'वाखै नालाय ओमफ्राय रेक्सा ओंखाम बिगासिनो आरोना गाबगासिनो दं र' बेखायनो मा ओंखाम जानोसै ओंखाम बिबाय बेसेरा ओंखाम उखैबायनो नों ओंखाम उखैबाय रेक्सु ओंखाम उखैबाय नोङो नु जागोन र' नोंना बेदरा मोनथ'वाखै दे दा जागोन र' दसे थाथ' दे ओंखाम उखैबायनो बियो
खामजिना नुदों टाइम जाबायना 11:40 जाबाय ना 12टा जाथ'वाखै दा बबेसे जासुलाद्राय ना लुगैबाय जासुला दे होमबा लोगोफोर भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामला बेयावनो फोजोबसै ओमफ्राय ओरैबायदि दावराव रेक्साबो ओमफ्राय माने बारा गोलावबा नोंसोरबो नायनो बायो नङा होमबा लोगोफोर थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनफिनगोन बाय बाय